आफां आसाम आरो बिटिआर हालामनि फुटबल गेलेगिरि आरो अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखांथाव रादाब। बिटिआरनि गाहाय थावनि कक्राझाराव सोलिगासिनो दङ भारतनि आन्डार 17 हादरारि फुटबल हानजानि थाखाय सायख' मावबादा। आसाम आरो बिटिआर हालामनिफ्राय रोंग'थि गोनां उन्दैसा एबा लाइमोन फुटबल गेलेगिरिफोरखौ नागिरना दिहुननानै खाबु होनायनि असिलायै अल इन्डिया फुटबल फेडारेशन आरो अल आसाम फुटबल एसोसिएशननि जुथायै बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों कक्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव 2005, 2006 आरो 2007 आव जोनोम मोननाय गेलेगिरिफोरनि थाखाय बे सायख' बादाखौ लानाय जादों। बे सायख'नाय गेलेमु बादायाव आफां आसामनि गासै मोन 23 जिल्लानिफ्राय 17 बोसोरनि गाहायाव थानाय गोबां उन्दै आरो लाइमोन फुटबल गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदों। आन्डार 17 हादरारि फुटबल हानजानि थाखाय बे सायख' बादायाव सायख'गिरि महरै अल इन्डिया फुटबल फेडारेशननि स्काउटिं बिक्रम नानी भार्डेकर आरो सिनियर स्काउटिं गौतम देबनाथआ बाहागो लाफैदों। 2006-2007 सननि जे गथ'फ्रा जन्म जादोंमोन बे जन्म जानाय गथ'फोरखौ दिनै अल इन्डिया फुटबल फेडारेशना जोंनाव क'क्राझारावबो लवार आसामनि जनखौ बाहायनो सेलेक्सन खालामदों। आं बेनिखायनो अल इन्डिया फुटबल फेडारेशनखौ धन्यबाद होबाय, लोगोसे अल आसाम फुटबल हानजाखौबो आं धन्यबाद होबाय। खारन जोङो लाखि आसामाव मोननै जन खालामदों, आपार जन ओमफ्राय लवार जन। आपार जनाव जरहाटआव जागासिनो दं, लवार जनाव जोंहा क'क्राझाराव जागासिनो दं। बाहाय क'क्राझाराव टेस्टार डिस्ट्रिक्टनि गथ' गथायफ्रा बाहाय सेलेक्सननि थाखाय फैदों। आरो दिनै मोजां बोथोरथार, फुंनिफ्रायनो मोजां बोथोर, गाबोन समफोर सानथामनि हाबाफारि लानानै बे सेलेक्सनखौ खालामनाय जादों। निस्सय जाय गथ'फ्रा मोजां गेलेनायखौ दिन्थिनो हागोन बेनो इण्डियान केम्पनि ट्रायेलाव थांनो मोनगोन आरो भबिष्यत बिसोरनो साफा इण्डियान टीमनि गेलेगिरि जागोन। बावहाय इण्डियान फुटबल फेडारेशना अल इण्डिया लेभेलनि जाय सेलेक्टरफोर बिथांमोनखौ फाथायहरदों, सानै दंफैयो, सासेया महाराष्ट्रनि, सासेया बेंगलनि। आरो बिथांमोनानो दिनैनि बे खामानिखौ मारै मावनांगौ, मारै सेलेक्ट खालामनांगौ मालाय गावसोर मावगोन। जों जास्ट गथ'फोरनि लिस्ट जों रेजिस्ट्रेसन मारै खालामनांगौ जों बेखौ खालामगासिनो दं। हम ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन की तरफ से यहाँ पर आए हैं और असम फुटबॉल एसोसिएशन, द स्टेट एसोसिएशन के साथ मिलके ये ट्रायल्स कंडक्ट कर रहे हैं। 2005, 2006 और 2007 में जो डेट ऑफ बर्थ है लड़कों का, और बाद में हम गर्ल्स भी देखेंगे। हम इन एज ग्रुप्स के नेशनल टीम कैंप्स सेटअप कर रहे हैं, अभी शुरू करेंगे कुछ महीनों में। तो हम स्काउटिंग कर रहे हैं, टैलेंट खोज रहे हैं अक्रॉस इंडिया। तो असम को हम काफ़ी इम्पोर्टेंस देते हैं, क्योंकि और इस यहाँ पर तो इस इलाके में तो हम पहली बार आए हैं, क्योंकि हमने देखा है कि कुछ प्लेयर्स यहाँ से नेशनल टीम में पहले खेल चुके हैं, अभी भी खेल रहे हैं। तो हमें लगता है कि यहाँ पर टैलेंट है और हमें देखना चाहिए, हमें खोजना चाहिए। तो वो ही सोचकर, उसी आशा में हम यहाँ पर आए हैं और आशा करते हैं कि टैलेंट हमें यहाँ से मिलेगा। देखिए कितना सिलेक्ट करेगा वो तो टैलेंट पे निर्भर है। ज़रूरी नहीं है कि हम किसी को बुलाएंगे ही। ऐसा भी हो सकता है कि कई सारे प्लेयर्स को, कोच को इंटरेस्ट हो और बुलाया जाए। और हम 2005 का हमारा जो प्रोजेक्ट चलेगा नेशनल टीम का, वो प्रिपरेशन का, वो टीम बनेगी 2025 अंडर 20 AFC कप कैंपेन के लिए। और 2006 की जो है, 2006 में कुछ शायद 2007 के भी खिलाड़ी चुने जाएं। तो 2006 का जो प्रोजेक्ट है, 2006 की टीम वो प्रिपेयर करेगी 2023 अंडर 17 AFC कप के लिए। तो ये अलग अलग दो प्रोजेक्ट्स हैं।